दिनै आङो गासैबो बेहाय मिडिया आरो नायगिरि आरो सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय गासैबो मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय गाम्बारि फाइखि हान्जानि दिनै सेथि गायसनथाइ सान फालिदों आरो लोगोसे सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय बिथांमोनहा आगु रंजालि बैसागु फालिदों एबा बैसागुखौ बिथांमोनहा बरायनानै लानाय फालिथाय खालामदों। आं गिबियावनो बयनिसिमबो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो आं जासिहरबाय। गिदिरफोरखौ खुलुमनाय, उन्दैफोरखौ अननाय आरो फैबाय थानाय बोसोरफ्राव जाहाथे बयबो मोजाङै जौगालांबाय थानो हाथों, सोलोंलांबाय थानो हाथों, रोंलांबाय थानो हाथों आरो बेजों लोगोसे जोंनि हारियाबो मोजाङै मोजां जौगालांनो हाथों। दा दिनै बिथांमोनहा गाम्बारि फाइखि हान्जा बिथांमोनहा दिनै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाना होजानाय मोनसे आइजोफोरनि मोनसे गोख्रों फाइखि हान्जा बेखौ बिथांमोनहा थांनाय 2024 मायथाइनि 7 एप्रिल थामहिनबा दिनैनि सानाव बिथांमोनहा बोसोरसे जादों आरो बिथांमोनहा आंखौ बेहाय दिनै गायसनथाइ सान फालिनायाव आंखौ आलासि महरै लेंनानै लाबोदों। आं बिथांमोनजों दिनै मोनसे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेहाय बिथांमोनहा जोङो दिनैनि दिनाव जे खोनाबाय थायोसो जोङो दिनै आइजो माहारिफ्रा माने बिराद सोरजोंबा लांखार जानाय, सोरजोंबा गुबुन हारिनि हौवाजों थगायजानाय बा सोरजोंबा गाज्रि सोमोन्दो माबा मोनसे थानानै हाबा जाखानाया खारनाय बा दोनखारनाय बा माने गाज्रि माने समाजाव नायथावै भिडिअ ओंखारनाय बा बेजों लोगोसे माने सोरजोंबा माने थगायजानानै सुइसाइडसिम जाहैनायसिम जोङो आइजोफोरखौ बिराद खोनाबोबाय थादों आइजोफोरखौ। दा बे समावनो नैबे आङो गाम्बारि फाइखि हान्जानि खौरांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथांमोनहा सालाकाथि ओनसोलाव थानाय जेसेबां आइजोफोर दङ माने गुबुन गामिनिफ्राय सोद्रोमा लाजोबनानै बिथांमोनहा सालाकाथि ओनसोल बा बर' आइजोफोरखौ बा बर' हारिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो, गथ' गथायखौ जोथोन लानायनिफ्राय लानानै हारि, राव, हारिमु, थुनलाइ माने गासैबो फारफ्रोमबो बिथिङाव मारैहाय सौसिलांनो हायो आरो आइजोफोरखौ बोरै रैखा होनो हायो, बोरै सांग्रांथि होनो हायो, जौगाहोनो हायो, बोरै गावजों गाव थुलुंगा होलायनो हायो बिथांमोनहा बेखौ नायदों। आरो आं मोनसे जोबोद गोजोननाय मोनसिनबावदों बे जाहैबाय बिथांमोनहा सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गाम्बारि फाइखि हान्जा बिथांमोनहा सावरायनानै मोनसे थांखि लादों जे जों जेखौ नुबाय थायो गुबुन माने जौगानाय हादरफ्राव जेनेबा चाइनायाव आं खोनानो मोनदोंमोन बिसोरहा मोनसे फिनमा होननाय ट्रेडिसन दङ। बे ट्रेडिसनाव बिथांमोनहा ओरैबायदि जेनेबा जोङो अलिम्पिकफ्रावथ' जों खेला गेलेयो, बिथांमोनहा मा जायो माने गावनि गथ' गथायखौ दानाय बा फोरोंनाय बा साबसिन आखल आखु दानाय बिनि थाखायनो माने फिसाफोरखौ फोरोंनायाव बिथांमोनहा चाइनायाव मोनसे ट्रेडिसन दङ। बिथांमोनहा माने फिनमा होननाय ट्रेडिसनाव सोर बिमाया साबसिनै गथ'फोरखौ फोरोंनो हायो बेबायदिनो मोनसे बिसिना कम्पिटिसन जायो। दा बे एखे कम्पिटिसनखौ नैबे सालाकाथि दख'रा आरो नैबे गाम्बारि फाइखि हान्जा बिथांमोनहा बेबायदि माने माखासे क्राइटेरिया एलिजिबिलिटि बाहायनानै माने लानानै बिथांमोनहा माने साबसिन बिमा बिनि एवार्ड होनो बिथांमोनहा आवगायबोदों। ओंखायनो आं बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। मानोना बेबायदि खामानिखौ माने जोङो आबादारिफोरखौ साबसिन आबादारि बान्था होनाय नुनो मोनो, बांसिन माने मोजांसिन फरायनायखौ बान्था होनाय नुनो मोनो, मोजांसिन फोरोंगिरि बान्था होनाय नुनो मोनो। खिन्थु जोङो सासे आइजोआ बा मोनसे आइजो माहारियासो माने जोंनि बर' हारिखौ, समाजखौ, न'खरखौ दाग्रायानो, राव हारिमु थुनलाइ लाखिग्रायानो आइजोआसो हिसाबै आइजोफोरखौ बियो माने मोजां जानायनि थुलुंगा होनाय आरो मान होनाय बियो बिराद गिदिर मोनसे एवार्ड आरो माने बान्था होनाय जागोन। ओंखायनो बेखौ माने हायोबा जों गासैबो गामियानो लानो हायो। आं बेखौ मोजां मोनदों। दा बिथांमोनखौ आङो दिनै बेखौ नुनानै मोजां मोनदों जे बिथांमोनहा माने गावसिनि जायगायाव थानायखौ गाज्रिखौ फोसाबनाय, मोजांखौ मोजांसिन खालामनाय, फोरोंनाय, थुलुंगा होलायनाय बे माने बिथांमोनहा बे दावहालु मुगायाव बेबायदि मोनसे स्टेप लादों। बिराद मोजां खोथा। मानो होननानै बुङोब्ला जोङो अबेबा मोनसे गोजाननि जेनेबा मोनसे अबेबा आफादा बे जायगायाव गैयाबो जानो हागौ, मेम्बारबो गैया जानो हागौ। दा बिथांमोनहा गावबागाव गामियावनो साफा सानै सोद्रोमा थाजोबनानै गामिनि आइजोफ्रानो माने गामिनि समस्याखौ, गामिनि गथ'फोर, गामिनि गिदिरफोर, आइजोफोरनि जेंना समस्याफोरखौ बिथांमोनहा सुस्रांनो थांखि लादों। बेयो जोबोद मोजां। मानोना जोङो न'खरनि माखासे जिनिसखौ जों न'खरावनो खालामनो हायोब्ला मोजां। मानोना ससियेल मिडियायाव जों हगारनानै बिराद माने थुलुंगा होनायबो मालाबा माने नेगेटिभबो इम्पेक्ट जायो नालाय। ओंखायनो बिथांमोनहा जायगानि समस्याखौ जायगायाव सुदानो नागिरदों, जेंनाखौ सुस्रांनो नागिरदों। बेखौ माने बिराद मोजां मोनदों आरो। दा आङो दिनै बिथांमोनहा बोसोरसे जाबोबाय, बोसोरसेयावनो बिथांमोनहा माने खामानि मावदों मावाखै नङा, आं नुबोबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला आङो बिथांमोनहा माने फर्मेलि
दासो 1 इयार जादों माने बोसोरसे जादों खिन्थु बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो दंबोखायो होननानै आं मोनथिगौ बिथांमोनहा गाम्बारि फाइखि हान्जा होननानै सिगाङाव मोनसे गाम्बारि फाइखि हान्जानि WhatsApp ग्रुप दंमोन बे ग्रुपाव मानोना आंबो दंफायोमोन नालाय आं बिथांमोनहा गावसिनि जायगायाव मा जेंना जादों बेखौ सुस्रांनो मा राहा लादों आं बेखौ सिगांनिफ्रायनो नुबाय थादों खिन्थु बिथांमोनहा थांनाय बोसोरावसो बेखौ गायसनथाय फर्मेलि माने मा होनो गायसननानै लादों आरो दिनै बिथांमोनहा बोसोरसे जाबाय आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो हामलायनाय बावहरनायजों लोगोसे आं बिथांमोनखौ माने सान अखाफोर हाथरखिया जेसेबां बोसोर थाबाय थागोन माने थांनानै थाबाय थागोन सुबुं माहारिया बिथांमोननि गाम्बारि फाइखि हान्जायाबो थांनानै थाबाय थानानै मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों आरो बयखौबो थुलुंगा होनो हाथों बर' समाज बर' माहारिखौ माने बिमा माहारि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन होननानै आं बिथांमोनखौ आनान गसाइनाव अबंलावरिनो आर'ज गाबनानै आंनि बुंनांगौखौ आं फोजोबबाय गोजोन्थों। दिनै जोङो गाम्बारि फाइखिनि सेथि गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे जोङो बैसागु फोरबोखौबो जों बरायनाय लादों बेजों लोगोसे जोङो जों गिबियावनो जों फिरफिला उराय होदों बेनि उनाव जोंनि बड'फानि माबायाव बिबार बावदों आरो लोगोसे जोंनि मा होनो गायदे हेलेना मोननि नामावबो जोङो आइजो माहारिनि जानानै बिबार बावदों जों बे आफादखौ दानाया दिनै बोसोरसे थांनाय 2024नि एप्रिल 7 एप्रिलाव जोङो बे आफादखौ गायसनदों सालाखाथि दख'रानि सिङाव थानाय जोंनिनो एबसुनि आफादगिरि लेङाइगिरि बयनिबो खौसेथियै जोङो आइजो माहारियाबो समाज फोसाबनायाव बाहागो लानांगौ होननानै बिथांमोनहा जोंखौ बे आफादखौ गायसननानै होदों आरो जोंबो नांगौबायदि हेफाजाब होगोन होननानै जोंबो साखा फारा खादों आरो होलांबाय थागोन आरो जोङो बे सालाखाथि ओनसोलाव जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन जोंनि गुबै हाबा मावनो लानाय थांखियानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो निसा जानानै गावनि जिबनखौ नस्थ' खालामनाय बेफोरनिफ्राय जोङो सेफटि खालामगोन आरो जों साफ्रोमबो बिमा माहारिखौ गाव गावनि गथ' गथाय खांनायाव माने सासे गोग्गो बिमा हिसाबै मोजां न'खर दानो थाखाय गाव गावनि न'खरखौ दानायाव आरो गथ' गथाय फोरोंनायाव बयखौबो मोजाङै बाहागो लानो थाखाय जों खावलायदों आरो खावलायबाय थागोन आरो समाजनि बेरेखा खामानिफोरनिफ्राय फिसाफोरखौ जानगाराव दोननो थाखाय जों खावलायो आरो खावलायबाय थागोन आरो इयुनाव जों बिदिनो हाबाखौ मावलांबाय थागोन। ओनसोलनि रायजो गाम्बारि फाइखिया जोङो ओनसोलनि रायजो राजानि जोबोद मोजां अनसायनाय मोनदों नांगौ बायदि समाव जोंनो हेफाजाब होदों रांखावरिनि अनसुंथायावबो जोंनो हेफाजाब होदों जेरैनो जोंनो नांगौ बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि सालाखाथि ओनसोलनि रायजो राजाया होबोदों आरो